थारैनो दिनै जोबोद बर' माहारिनि थाखाय गोजोनथाव सान आरो बे गोजोनथाव सानाव दुलाराय बुहुमनि बर' माहारिनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो गोजोननाय आरो गाहाम हामलायनाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। दिनै 124थि उजिनाय एबा जोनोम सान रुपनाथ ब्रह्म बिथाङा बर' माहारिनि गेजेराव 1902 मायथाइनि दिनैनि बे गोथार सान 5 जुनावनो जोनोम जाफैदोंमोन आरो बिथाङा सासे बर' माहारिनि फारफ्रोमबो बिथिङावनो बिथांनि बे गिबि एबा सिगांसिनखौ जोङो बुंनानै फोजोबनो हाया। बिथाङा बर' माहारिनि फारफ्रोमबो बिथिङाव सिगांसिन एबा गिबिसिन सासे बिजाथिमोन। बेनिखायनो जोङो बिथांखौ जोंनि क'क्राझार रुपनाथ ब्रह्म गोसोखां सान फालिग्रा आफादा अरायबो फालिबोबाय थादों, सिबिबोबाय थादों बिथांनि जोनोम सान आरो थैनाय सानखौ। देग्लायबो जोङो बिथांनि 124थि जोनोम सानखौ गाजा गोमजायै मोनसे रंजालु आदबजों जोङो दिनै फालिसारदों। बे फालिनायाव जोंनि मानगोनां क'क्राझार BTCनि बावखुंग्रि बियाबनि मानगोनां MCLA धनेस्वर गयारि आरो बनरगाव बियाबनि मानगोनां MCLA जुबिराज बसुमतारी, बिथांजों लोगोसे जोंनि बर' समाज दुलाराय बर' समाजनि आफादगिरि बेनुधर बसुमतारी, थिग बिदिनो क'क्राझार डिस्ट्रिक्ट बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि फारियै बिजेल बसुमतारी, नेहाथारि दिनेश बरगयारी आरो बिथांमोनखौ लानानै जोंनि आफादनि माखासे बोसोनगिरि आरो दैदेनगिरिफ्रा जोङो बे हाबाफारिखौ मावफुंदों। जोंनि मावफुंनायनि थांखिया जाहैबाय मा, जोंनि गेजेराव जोङो जोहोलाव एबा बिर फुजिनाया जोबोद बाङाय होननानै जों बुंनांगोन। जोङो थोखो मोखो सानसे साननैसो फुजिनानै जोङो माखासे मानसिफोरखौ जों बावलांफिननायखौ जोङो नुनो मोनो। दिनै बिथाङा बर' माहारिनि गेजेराव बेसेबांबा माने बिहोमा, जाय बिहोमाखौ जोङो जेजोंबो सुनो हाया। बिथांनि फारफ्रोमबो बिथिङाव माहारि जौगाहोनायनि, समाज फोसाबनायनि, थुनलाइ जौगाहोनायनि, जेनेबा बिजों फसंनायनि गासिबो बिथिङाव बिथाङा जोंनि गेजेराव सासे गेदेमा महरै नुजाफैदोंमोन आरो बिथाङानो जोंनो बे लामाफोरखौ दिन्थिलांदों। बेनिखायनो जोङो दिनै जोंनि बे जोनोम सानखौ फालिबाय थानायनि थांखियानो जाहैबाय मा, जोङो जोंनि इयुन जोलैफोरखौ जोङो माब्रै बिथांनि बे बिहोमानि बागै, बिथांनि बे बोसोन आरो थुलुंगानि बागै जों माबोरै सांग्रांथि लाबोनो हागोन आरो जोङो बिथांनि बे गोथार लामानि आदर्शजों एबा बोसोनजों जों माबोरै थाबायहोलांनो हागोन, बेनि थाखाय जोङो राहा लामा एबा हाबाफारिफोरखौ जों लानो सानदों। दिनै बे बिथांनि मांखरसालि औवाबारि गामिनि मांखरसालियावबो थांनाय BTR गभर्नमेन्टआ लुफुंलांनाय, फोसाबलांनाय बे जायगायावबो गामिनि आइ आफा बिथांमोना लैहोर लैहोर बिथांखौ गोसोखांदों। जों बेवहाय टाउनबासि एबा माखासे गेदेमा बिथांमोनहा नैबे जोंनि टाउननि बिथांनि मुसुखा, गोम्बा गसंना थानाय मुसुखायाव जों बिबार बावनानै बिथांखौ गोसोखांदों। आरो आङो दिनै फोरमायनो लुबैदों जे जोङो फैगौ बोसोराव एबा 2027 मायथाइयाव बिथांनि जोनोमनि मोनसे गुबै गोसोखांथाव मोननै बुब्लि जों मोननो हायो। मोनसेया जाहैबाय इंराजियाव बुङोबा जोङो सेन्टिनारि एन्ड सिलभार जुबलि। मानो होनना बुङोबा 125 बोसोर बिथांनि बे जोनोम साना जागोन फैगौ बोसोर। गतिके आं दिनैनो आफादगिरि MCLA बिथांनि सिगाङाव, BTCनि MCLA बिथांनि सिगाङाव एसे फोरमायखाबाय जे बिथांनि डाबल मोनसे सेलिब्रेसन, जेनेबा मोनसे सेन्टिनारि प्लास 25 इयार्स सिलभार जुबलि, बे सिलभार जुबलि आरो सेन्टिनारिनि जयै जोङो मोनसे एकदम गोख्रोङै फालिनांगौ होननानै आं बिथांनि सिगाङाव दिनै मोनसे थांखि दिखांखाबाय। बिथाङा खोथा होदों जे नोंथांमोननि जा मोनफ्रोमबो थांखियाव जोङो गोसो मोनसे, नोंथांमोना मावलांबाय था, आं नोंथांमोनखौ माबायदि हेफाजाब होनांगौ आं होलांबाय थागोन। गतिके बिथांनि बे बाथ्राखौ मोननानै, जुबिराज बिथांनिफ्राय बे बाथ्राखौ जों मोननानै जोबोद गोजोनदों आरो जोंनि खुंफुं आफाद एबा फालिग्रा आफादा थुलुंगा मोनदों। इसोरा जुदि मोजाङै लाखिबाय थायोब्ला जों फैगौ बोसोर 125थि बिथांनि गोथार जोनोम सानखौ मोनसे
बिराद गाजा गोमजायै जोङो खुंफुंनानै जोंनि इयुन जोलैफोरनो जों मोनसे थुलुंगा एबा बिहोमा हिसाबै जोङो दाफुंनानै दिन्थिनो थाखाय साखाफारा जादों।